बर' सिखोला तिक्लिया जोंनि नाय थाखिसा আমার टिकलि तो बर' सिख्ला इसे आरो नैबे सासे लोगोआ बिराद इउटुबाव फैनो लुगैयो बेनिफ्राय आं ओंखायनो दिनै मेकआप खालामनानै भिडिअखौ देखायबाय आरो माबोरै नुदों नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय मेकआप खालामनो रोंफेरा हले रोंनायालाय होमबाबो जि एसे रोंदों बेखिनिखौनो खालामदो आरो ना मारै नुदोंबा मिथिला हले बेनो जोंहा बर' सिख्लाया हाय खुलुमबाय कम हे गाइस नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायफिनबावबाय दिनैनि भिडिअआ जेबो खास नङा एक्चुअलि ओरैनो आरो टाइम पासै खालामनाय बायदि जाबाय बेकारनो लोगोफोरजों ज'नो बेरायलायदोंमोन आरो दसे सम बिदिब्ला नायलांदो टाइम पास दे लोगोफोर ओरैनो सानडेनि मा खालामगोन मा मागोन नङा होलायनाङा उनाव जागोन kok dahi gitu sasun hai video creator pura hai kok hai তাতে জানে কিমান ধুনীয়া লাগিলে হয় কত এই বগলি কিটা বই আছে নদীৰ মাজত জাংজো ইহঁতৰ লগতে আমিও जिउनि रानी नोंखौ खालामनो अराय लुबैयो गोरबोनि बियो नोंखौ बिबार बारि बे मोजां नुखायोदाना आयो बिबार बारिफोरा dalang थाइजौ बिबार बारनाय बुंसोरलाय थाइजौ फिसाफोरजों थांखांखाबाय ओमफ्राय थांखांनानै बिबार बारनानै आरो थायखांबावबाय फिसा दंना फैलाय बे आरो थांखाना आरो बिबार बारनाय सोरबाफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै साननोबो हागौ जानांगौ बेफोरबायदिबो भिडिअ जायो नामा आरो होननानै जाय बिथांमोना बेफोरबायदि सानदों बेफोरबायदि मानसि जानोबा बिसोरो भिडिअखौ नायाबाबो आं रावखौबो फर्स खालामनानै बुङा आरो जानोबा आंनि भिडिअखौ नायथारनांगोन होननानै बिदि नङा जेबोले खामानि गैया दामानि गैया भिडिअ बानायदो मा भिडिअ बेलाय इउटुबाव हगारदो मायबा मायबि बेफोरबायदि बाथ्राया आजिखालि ओंखारखायोना मानो होनबा मानसिनि खुगायाव सालायफिदिंबानो बाथ्रा ओंखारो होननाय बायदि रावबो बेफोरबायदि साननाङा आरो साननायफोरा नायाब्लानो जाबाय आरो बेयाव रावखौबो जर जबस्ति गैया जाहाथे आंनि भिडिअखौ नायथारनांगोन एरै होननानै रावखौबो बेफोरबायदि बुंनानै नायहोआ आरो बियो गावनि गोसोसो नोंथांमोनाबो खालामनो हायो बेफोरबायदि बियो गाव गावनि गोसोआ जेरै लुबैयो बिदिनो खालामदो बिदि होननानै जि सोरखौबा भिडिअ नायहोनो देखायनो होननानै जों खालामदो बिदि नङा आरो बिदिब्ला नोंथांमोना बेफोरबायदि दासान जाय नायो नङा होमबा
बेयो गाव गावनि इस्सानि बाथ्रासो जाय जेरै खालामना मोजां मोनो बिदिनो आरो दे मोसा खनसे बिहु मोसानि बिहु मोसा गोजौ गाहाय हाजो हायेन सोमखोर सोमखोर साहा बिलाइ सोमखोर फोथार सोमखोर दुब्लि गय खान्थाल सारि सारि बोहैलांनाय दैसा सेरनि बै सोमखोर गामि